सुदोंना सुवाखै? सुनोदों। खुलुमबाय आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय लोगोफोर। आङो दिनै मानि सायाव भिडिअ खालामनो नागिरदों होनबा दिनै नोंथांमोनाथ' मिथिखायो मा बोथोर आमथिसुवा बोथोरनि एसे खान्थाल थाइजौ जानाय एसे देखायलाबायनोसैलाय जाबाय। दा सिगाङावनो थाइजौखौ हाग्रोनानै लाखाबाय जोङो नै हानानै ओमफ्राय नै बेवाइयाबो खान्थाल दानगासिनो दङ नै दा दानगासिनो दङ दा ओमफ्राय जोङो दा जालांबाय थानोसै ओमफ्राय थाइजौखौबो हाखांखाबायानो ओमफ्राय सोर सोर जानो फैयो आलासिबो माखासे दंबावो दा दानखांनानै लेंहरसै गावसोर फैगोन ना फैया आलासिफोरखौबो लेंहरनोसै ओमफ्राय दा खान्थालखौबो दानखांबायानो बेवाइया लोगोफोर दा नायलांबाय थादों नोंथांमोनहा दा खान्थाल थाइजौ जाखांनायखाय बोरमा बिबु भान्दार खर' एवनो जुरिलायबाय नै लोगोफोर एवलायबाय नै दा एवगासिनो दा जा बुरजा जाखाबाय खर'आ बोरमा बिबु भान्दार खर'आ नै जा बुरजा सारायाबो एसे फिसाद्रायदोंना जोङो ओमफ्राय बाहेरायावसो एवबाय आरो बोरमा बिबु भान्दार खर'खौ नैहाय बाहेरायावसो नै खान्थाल थाइजौ जाखांनानै बेखौ एवलाय आयौ बानलुआबो गोथां होबाय आरो आं गोरान जाबा गेस जायोना बेनिखायनो गोथांखौसो होबाय आं नङाबाथ' कालार जा मोजां जागौमोन बानलु गोरान होनो हायोबा थेवबो नै ओमफ्राय केमेरायाव बारा माबा नुवाखै ओमफ्राय रिलाव बिराद मोजां जाबाय आरो गोमोनो ओमफ्राय जाबाय आरो एखेबारे नै दा माबागासिनो दं आरो दै होनोसै आरो दाना एरगासिनो दं आरो नै दै होबायानो आङो ओमफ्राय दै होनानैहाय गोदौबायानो नै दा उफाय गैया नोङो गेसाव एफा बुरजाखौबो एवनो एसे उसुबिदा मोनोना अरावबा साबसिन जायो आरो गेसनियानो आलदा ओमफ्राय अरनि टेक्सजों हायाना ओंखायनो गोदौगासिनो दा ओमफ्राय नै एरगासिनो आरो आङो एखेबारे एखे नै जा मोजां जाखाबाय जानायाथ' ओमफ्राय केमेरायाव बारा साइज गोनां नुवाखै आरो जिनिसखौहाय बोरमा मेलेम होबाय आङो नै बोरमा मेलेमखौहाय होफाबाय ओमफ्राय दा गोदौगासिनो दङ ओमफ्राय गोदौनानै एसेल'सै दैया रानै रानै नै एसेल' जाहैबाय दा आङो एवलांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय आंनि बे भिडिअआव सोरबाफोर गोदानै हाबसनफैदोंबा अननानै प्लिज लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर नोंथांमोनहा हाजासे जेसे हायो जेसे शेयार खालामना होनो हागोन भिडिअखौ अननानै प्लिज बयबो सापर्ट खालामलायदो ओमफ्राय आङो भिडिअखौथ' बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियाव दोनसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय।